गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन, नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामखांनायनि उनाव जोङो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ माबोरै नायगोन आं नोंथांमोननो आंनि मबाइलजोंनो नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोनाबो गावबा गावनि मबाइलजोंनो चेक खालामनो हागोन। नोंथाङा पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामबायब्ला नोंथाङा लिंक जागोन ना जायाखै माबोरै नायगोन नोंथाङाबो गावबा गावनि मबाइलजोंनो नायनो हागोन। बेखौ नोंथांमोना नायना लानाया जोबोद इम्पर्टेन्ट, मानोना जोंहा दा बेंक एकाउन्टबो खुलिनो हाया आधार कार्डजों पान कार्डजों लिंक नङाब्ला। आरो जायफ्रा खालामाखै लिंक नोंथांमोना खालामबानो जाबाय। सिगांनि भिडिअआवनो होना दोनखादों आङो माबायदि लिंक खालामो आधार कार्डजों पान कार्डजों। नोंथांमोना बै भिडिअखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना चेनेल सिङाव थांनानै भिजिट खालामनानै नायबानो जाबाय। अब्ला जायफ्रा नायनो रोङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। आधार कार्डजों पान कार्डजों लिंक जागोन ना जायाखै माबायदि चेक खालामगोन, जोबोद इजि गोरलै प्रसेस। नोंथांमोना बारा गोबाव लानाय नङा, ओरैनो 2 मिनिटआवनो हागोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो खालामना लानो। अब्ला भिडिअखौ जागायसै। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना दिनैसो फार्स्ट टाइम नायदों, नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायनाय सिगां लाइक होदो। आरो माबाफोर बुजियाबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। अब्ला आं खोन्थालांसै। फार्स्टआव आंनि बे मबाइल स्क्रिनखौ आं अपेन खालामबाय। नोंथाङा नेटखौ डाटाखौ अन खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थालांनि बे पेजखौ मायाव मोनगोन होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो लास्टआव खोन्थागोन माबोरै मोनगोन आं नोंथांमोननो बेखौ खोन्थालांगोन। बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव लिरनाय दङ इन्टार इउर फान एन्ड आदार डिटेल्स। बेयाव नोंथांमोना आधार कार्ड पान कार्ड नाम्बारखौ होनांगौ। माबायदि होनांगौ आं नोंथांमोननो खोन्थानि। बेयाव अपसन दंखायो नै, आधार नाम्बारखौ बेयाव होदो, बिनिफ्राय बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय बेयाव दङ चेक। बेयाव नोंथांमोना लिरबानो नोंथांमोना बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ लिरनानै पान कार्ड नाम्बारखौ लिरनानै नोंथांमोना बे चेकआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आङो थाब थाब थुनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय। बेयाव आं गासिबखौबो होबाय, आधार कार्ड नाम्बारखौ होबाय, बिनिफ्राय आङो पान कार्ड नाम्बारखौ होबाय, बिनिफ्राय आं दा थुगोन, चेकआव थुनानै होगोन। नोंथांमोना बेफोरबायदि होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना चेकआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव लिरनाय दङ इउर फान, बेयाव आंनि पान कार्ड नाम्बार, बिनिफ्राय इज अलरेडि लिंकिं टु गिभ आधार, बेयाव आधार कार्ड नाम्बार, बिनिफ्राय बेयाव पान कार्ड नाम्बारा थागोन, बेयाव आधार कार्ड नाम्बारा थागोन। बिनिफ्राय बेयाव दङ चेक एनादार फान, बेखौ नोंथाङा दानलांफिननो हागोन। बेयाव आंना अलरेडि बे पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जाखानाय दं। नोंथांमोनाबो दासिमबो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामाखैब्ला नोंथांमोनाबो खालामना लाबानो जाबाय। मानोना जोंहा पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाब्ला जोंहा बेंक एकाउन्टखौ खुलिनो हाया जानानै दङ। जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामदो। आरो नोंथांमोना पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामखांबायब्ला नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे पेजखौ मायाव मोनगोन नोंथांमोननो आं खोन्थानि। बे पेजखौ आङो डिसक्रिप्सनाव होगोन, नोंथांमोना डिसक्रिप्सनाव नाय, लिंकआव थुनानै डाइरेक्ट फैखा। अब्लानो नोंथांमोना नैबे पेजआव फैनानै नोंथांमोना इजिलि नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ होनानै नोंथांनि पान कार्ड नाम्बारखौ होनानै नोंथांमोना नायनो हागोन। बेफोरबायदिनो गेवगोन नोंथांनिया पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जाबायब्ला। आरो नोंथांमोना लिंक जायाखैब्ला नोंथांमोना खालामबानो जाबाय। लिंक खालामना ला, आं सिगां भिडिअआवनो होखादों। नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायनानै भिजिट खालामनानै लिंक खालामना लाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। जायफ्रा रोङामोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो दिनै नायनानै लाबानो जाबाय। स्टेटासखौ चेक खालामबानो जाबाय, पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जागोन ना जायाखै। अब्ला लोगोफोर फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो नोंथांमोना लाइक खालामाखैबा दासिमबो नोंथांमोना लाइक खालामदो। नोंथांमोना सानफ्रामबो आंनिफ्राय रेगुलार बेबायदिनो एभ्रिडे नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हासिगोन। अब्ला बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाब फैगासिनो दं।